गिबियावनो आंनि इउटुब चेनेलाव आंनि नायगिरि बिथांमोनखौ बरायहरग्रोबाय आरो जोंनि रायजो राजा बर' हारि आइ आफा बिदा फंबाय बयखौबो गोसो गोरबोजों खुलुमहरबाय। दिनै आं बे गुबुन हौवाफोरजों खारफालांनाय बै आखल गैयै हिनजावफोरनि फंसे फंनै आं बुंहरनो सानदों। मानोना बे हिनजावफ्रा बारानिफ्राय बारा हारिजों जुजिगासिनो दङ। हारिजों मानो इसिबां जुजिदों बिसोरो? ससियेल मिडियाफ्राव आजां गाजां बिसोरखौ गिलु बालु सोंखारिनाय गिलु बालु बेफोरबायदि दाजा बेफोरबायदि दाथां होननानै जेसेबां बुंदों इसिबां बिसोरो मानो हारिजों जुजिगासिनो दङ बिसोरो? फेसबुकफ्राव मा आखल बियो? सासे बांगाल हौवाजों रिक्साजों खारफालांनायाव क'क्राझार टाउन ना माबे जायगायाव बेखौ मोनखो? बेखौ होबथालायनाय मानाय गन्डगल जाखाबाय आरो बिनि सायावनो फेसबुकाव आरो आं मोनसे भिडिअ नुबावबाय। दख'ना गाननानै बांगाल हौवाजों रुमाव गोबालायनाय खुदुमलायनाय। बांगाल हौवाना ड्रेसानो लांथियाबाव गस्लायानो गैबावा। बर' हिनजावा दख'ना गाननो नाङा नोंसोरो। बांगालनि बे फोरलाब फोथाब सारिखौ गाननानै बांगाल हौवाखौ गोबा, बांगाल हौवाखौ खुदुम। दख'ना गाननानै हारिनि जोंनि बर' हारिनि दख'ना आंगो जोंनि गाननाय जोमनाय ड्रेसखौ दाफान नोंसोरो। दख'ना गाननानै बांगाल हौवाखौ मानो खुदुमनो मोनखो नोङो? बांगालनि ड्रेस गाननानै नों बांगालखौ खुदुमनो हाया नामा नोङो? बाजारि हिनजाव, नोंसिनि थाखाय जों गासै हिनजाव माहारिया गाज्रि बुंजानांगौ नामा? मा असभ्य गियाननि आयौ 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 मासिबां जुजिदों बर' हिनजावालाय लाजिनाय गैयै माबायदि बिमा बिफाया जोनोम होदों नोंसोरखौ? बाजारिफोर। बांगाल हौवाखौ मा हिसाबै नों दख'ना गाननानै बामख्रबनानै लानो मोनखो? बाजारि। माबे जायगानि नोंलाय बैथालि? मानो बेबायदि दख'ना गाननानै बांगाल हौवाखौ गोबाना लानो मोननांगौ नोङो? दख'ना गाननानै बांगालखौ दा खुदुम, बांगालनि सारि गाननानै खुदुम। हारि फानग्रा, माहारि फानग्रा, जोंनि दख'नाखौ बेबायदि दाम गैयि दाखालाम नोङो। आरो बायदि बायदि खिलोमा नुहुरलायनाय मादा नुहुरलायनाय फेन खान्दा खान्दा गाननानै जांख्रिनाय हिनजाव माखासेयाबो बायदिसिना महर। गाननाय जोमनायनि माबा गैया नामा? माबायदि गाननांगौ? न'आव थाबासो गाननांगौ बेफोरखौ। कालसारावखि बेफोरबायदि गानो नामा? बायहेरायावखि बिदि गाननानै ओंखारो नामा सोरबा? गावनि कालसारखौ गाननानै ओंखारनांगौ ना। मोनसे पार्टि जानाय माबानाय बेफोरावबो गावनि दख'नाखौनो गानजायोना। आरो मानो बेफोरबायदि एथ' गाज्रि ड्रेस गाननानै मानो ओंखारो? पेन्टआ मानो जिन्स पेन्टनिफ्राय मानो हाफ पेन्ट जालांखो? हाफ पेन्टआ मानो एफा खान्दा खान्दा जाबावखो? बारानिफ्राय बारा गाननोनो नांला नोंसोरो ड्रेसखौ। नोंसोरो लंथङैनो बेरायदो। नायनो सुखुयै मालाय हारिखौ बेबायदि नुबावा। बर'आल' दा सोमोनांथाव आखल आखु देखायगासिनो दङ बर' हिनजावफ्रा। बर' हौवाफ्राबो मा जाखोथाय? गोदोनि बे आबोबा बाहा थांखो, एबसुआ बाहा थांखो बिसोरखौ सामलायनो? गोदो माथो सामलायनानै एफा एनै कन्ट्रलाव दोनदोंमोन। दा मानो सामलायग्रा रावबो उजिदिया?
मा साननानै दं हारिफ्रालाय, मा बिजिरनाय दं बिनि सायावलाय? आसरित। दिनै आं बेखौनो बिराद रागा जोंफ्रुथारनानै बुंहरनाय जाबाय। आं बांद्राय बुंला। एसेयावनो आं भिडिअखौ दोनथ'नोसै।